तीनदो ओइ बाजै बाजै आदा आदा राम सबने कहा इंडियन लड़की और कोरियन पॉप स्टार बे गुन्दाया मानो फैदोंमोन बेयावलाय बेखौ नुबानो थै सोबनो गोसो जायो आङो बे गुन्दानि बाथ्राखौ दोनदो फंबाय हाब नों हाथा हारामा हालो दैलो गोदाव सोराव एसेबां बोसोर बहा दंहैयोमोनलै फंबाय नोंहा बहा दंहैयोमोन आदा बेफोरखौ उनाव रायलायसिगोन आं एसे फ्रेस जानानै लानि बाजै सना तु रुमाव ला तु थुदो आगै थु सना तु हे गुरु नोंनि अननायावनो गुरु नोंनि अननायावनो गिबि गिबियावनो आं बाहेराव ओंखारा गोथाव जादों बाजै बेदरा गोदो लोंनायनि हुदा दंना माबा दिनै बाला गोराननि गुसेग्रा बायदि स्रु स्रु मोनगासिनो लोंनि सालाखौ दिनै एसे मा जानोब्रा रावबो नुवा नैलाय माथो दासो थाजिम मोनलायदों होद सालियालाय मा बेदरखौ खनां खनांलै बिलाय सालियालाय धोरोमखौ सेस खालामथारगोनलै साला सुबारा होद फाग्लि साला फाग्लि बेदरावलाय मानो आखाय होदों नोंलाय साला नों आंनि गुरुनि मान सनमान सेस खालामगोन नों दिनै लोंदोंना दिनै सानसेखौ आंखौबो बेदरखौ जानो होदो नाङा साला बे पापि बेसादाव आखाय होनाङा मा जानोब्रा दिनै खनसेल' जानायालाय माबा आं पापि नामा जा बाजै जा जेबो जाया प्लिज दिनै सानसेनिफ्राय आं बेदरखौनो दांला लुगैथारद' दे दिनै सानसेल' हले दरनैसोल' जा जा बाजै जा जा दे जा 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 बाजै जा रामा गेदेरफोरजों मानो गाज्रि बेखौथ' मिथिखागौ र' आं नाथाय नोङो बिजों मानो गाज्रि मा खालामनो बाजै बे कृष्ण गुन्दानि बाथ्राखौ फुटबल प्लेयार जालाय भलिबल प्लेयार जालाय जाबाय थायो भलिबलनि केप्टेना आंसोमोन देरहानायनि ट्रफिबो लानानै फैदोंमोन आं खिन्थु बे सुहादा आंनि ट्रफिखौ सेनानै लादों 14 बोसोर सिगांनि बाथ्रा ओइ नों गाबबाय थादोलै बिदिनो गाबबाय था ओइ बिमा माबा मोनसे बेबस्था खालामनानै हो ओइ जाबाय थादोलै नोंसोरो मा जालायबाय थादो दे दालाय माथो जाखो हिन्जावनोलाय माथो आंखाल जादों हा बहाबा मोजां नायनानै सासे लाबब्लानो जाबायना